Này nang mobile ओंखारसिगोन मिथिबाय आबौ आबौ मा होनो स्लिपार ए नै सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन नैबे आबौखौ नालाय आबौ नैलाय नै जि साइसथार हाथायाबो मा सिफायनो न' सिफायदों न' खिमोन नामाखै आबौ खिमोन नामाखै दाथ' मोनामनाया मोनामथ'वाखै अमानिसो नालाय औ मानसिनि नङाना मानसि नङाना र' मानसिनिखौबो गारनांसिगौ बारा गोबाव गैला जावगासिनो नै दाबो हायाखै दंबावोसो मेंबाय आबौ दे दा होगोन खापसे बेखौ हाजोबथारनांगौ नोंहा दिनै बेखौ हायाबा गलाङा नोङो खय बोसोर जाखोमोनलाय आबौ नोङो खोन्थार' खय बोसोर जाखो 80 थाखाखै 80 थाखाखै नै बोराय मानसियानो माबायदि हायो मावनो साइड लोङाबाथ' मेरला सेंग्रा बायदि जागौदां मोजां मावदों आबौआ औ हामालाय दे मावदो दे माबार नै बारा गोथौ गैलाथ' एसेल'सै साफा खालामहोदों नै आबौखौ औ मबाइलाव नुजोबथों नै लांफैनो हागोन आबौखौ बिराद मोजां मावो मानसिया लांफैनो हागोन औ मेट्र'फोरजों नङाबा नै दाबो जेबोआनो जायाखै दासो एसे जाहांगासिनो दङ पस्ट मोनबेसे जाखोथाय पस्टआ नों आथा नाबाय बाबा आथा नागासिनो आजाया जोंना